गोजोन फुंबिलि दिनै 10 मार्च 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SB Bodo News चेनेलाव बयखौबो फरायबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन आरो खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनो हागोन जाहाथे गुबुनफ्राबो बे खौरांखौ मोनहैनो हायो आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो बिटिआरआव फिन जिनाहारि जाथाय 11 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों जिनाहारि खालामनायनि दायाव निरन मुसाहारिखौ कारिगाव पुलिसआ खादों उन्दै बैसोनि हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामनाय जाथाया गोजोननि नोगोर क'क्राझाराव जादों फोरमायथिनाय बायदिब्ला दुथां निरन मुसाहारिया क'क्राझार जिल्लानि बासबारि गामिनि थागिबि फरायसालिनिफ्राय गखांनायनि उनाव साथाम उन्दै हिन्जावसा गथ'फोरा बैग्रि जानो होनानै बागानाव थांदोंमोन बेयावनो बागानाव मावग्रा निरन मुसाहारिया मैगं खानो होनानै उन्दै हिन्जावसाफोरखौ हाग्रायाव लेंलांदों बेनि उनावनो सोलो बाहायनानै जिनाहारि खालामदों बे जाथाया थांनाय 6 मार्चआवनो जादोंमोन दा दुथांखौ कारिगाव पुलिसआ हमबाय दुथां निरन मुसाहारिखौ सानथामनि पुलिस कास्टडियाव लाखिनाय जागोन आरो दुथांनि हेंथायै पक्स' आइननि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जाबाय गहपुरनि सनालि बरियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय 1 बोसोर आबुं जानायनि थाखाय जोनोम सान फालिनो हाथायाव खरसा खालामनो थांनायनिफ्राय न' फारसे फैफिनासै उन्दै गथ'साया आरो जोनोम सान फालिनायनि सोलायै जोबथा बिदायसो होनो गोनां जादों उन्दै गथ'साखौ उन्दै गथ'सानि मुङा पराग ज्योति बिथांनि बिमाया फोरमायथिनाय बायदिब्ला जोनोम सान फालिनो थाखाय नांगौ मुवा बेसाद बायनो थाखाय पराग ज्योतिया गावनि बिफाजों हाथायसिम थांदोंमोन थांनाय समाव बिमाखौबो खावलायाव खुदुमलांदोंमोन आरो मिनि खुसि बिफाजों ओंखारलांदोंमोन नाथाय मोना जाबाबो बिफा आरो फिसाज्लाया न' फारसे गिदिंबोफिनाखैमोन अखानायैसो मोसौ खाहैग्राफोरा 1 बोसोरनि पराग ज्योतिखौ फोथाराव थैनानै थानाय थासारियाव मोनदों आरो लोगोसे बिफानि साइकेलखौ मोनदों नाथाय पराग ज्योतिनि बिफाया बहा दं आरो बिथांजों मा जादों बेनि सोमोन्दै दासिमबो जेबो गुमुर गैया होननानै फोरमायथिदों पराग ज्योतिनि बिमाया जाथायखौ लानानै गहपुर पुलिस थानायावबो मिथिहोनाय जाबाय आरो गहपुर पुलिसआबो जाथायनि सायाव नायबिजिरनायनि हाबाखौ मावगासिनो दं होननानै मिथिहोदों बाक्सानि मुसलपुराव BPFनि मावख'खौ सिफायदों राकेश ब्रह्मनि दैदेननायाव जेसिबि लानानै BPFनि मावख'खौ सिफायनायनि अजद होदों BPFनि मावथिफोरा बिथांमोनहा फोरमायथिदों दि बे अफिसआ सिगां इरिगेसननि अफिसमोन नाथाय ओरैनो थानायलाय फोसाबनानै गोलाव समनिफ्रायनो मुसलपुर BPF प्राइमारि कमिटि हिसाबै BPF सोरखारनिफ्रायनो बे अफिसखौ सालायदोंमोन नाथाय दिनै BPF सोरखार गैयैलाय UPPL सोरखारा मा खालामनो नाजादों बेखौ बुजिनो हायाखै होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा लोगोसे फोरमायथिबावदों दि मुसलपुरनि राकेश ब्रह्मनि दैदेननायावनो जेसिबिजों BPFनि अफिसखौ बुफाय बुसि सिलिंखार खालामदों आरो बेबायदि खालामनायनि सिगां जेबो नटिसबो हराखै आरो सावरायाखैबो होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा जायनाखि बे मावख'आ सोरखारि मावख'सोमोन बेबायदि मावख'खौ माबोरै आरो मानि थाखाय सिफायदों बेखौ लानानै पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों बेराफारसेथिं बेयाव जेबो अफिस एबा मावख' गैयामोन होननानै खेंफोरथि होदों UPPLनिफ्राय UPPLनि सायाव आरो राकेश ब्रह्मनि सायाव BPF दोलोनिफ्राय जि अजद होदों बेनि सायाव खेंफोरथि होनानै खौरांगिरि मेल खुंदों UPPLनिफ्राय बिथांमोना फोरमायथिदों दि VCDCनि अफिस आरो गडाउन लुनो थाखाय सोरखारनिफ्राय सेंसन मोनदोंमोन बे लेखायै सोरखारि हा नागिरनाय जादोंमोन आरो नोलोबारि क्वार्टार चकनि साखाथियाव थानाय इरिगेसननि हायाव VCDC अफिस आरो गडाउनखौ लुनो थाखाय थि खालामनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों जायनाखि इरिगेसननि अफिसआ गोलाव समनिफ्रायनो ओरैनो गोग्लैनानै दंमोन बेनिखायनो बे न'खौ सिफायनानै VCDC मावख' आरो गडाउन लुनो थाखाय थि खालामनाय जादों आरो BPFआ बुंथिनाय बायदि बेयाव जेबो अफिस गैयामोन होननानै खेंफोरथि होदों UPPLनिफ्राय सोनाब बंग'नि हाग्रा बिफाना बिटिआरआव हाबनानै बिटिआरनि सुबुंफोरनि सायाव गाग्लोबनायनि अजद गबिन्द बसुमतारी फुटबल क्लाबनि सोद्रोमाफोरखौ गाग्लोबनायजों लोगोसे गलादारफोरखौबो गाग्लोबनायनि अजद सोनाब बंग'नि हाग्रा बिफाननि सायाव बे जाथाया आसाम आरो सोनाब बंग'नि सीमा धनगुरि 3 नं फुक्सागुरि गामियाव जादों जाथायजों भुगिनांनाय सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला जेबो जाहोन गैयालासे सोनाब बंग'नि हाग्रा बिफाननि मावथिफोरा फैनानै गबिन्द बसुमतारी फुटबल क्लाबनि सोद्रोमाफोरनि सायाव जेरै मेरै गाग्लोबफैदों बेनि अनगायैबो गलानि मुवा बेसादफोरखौ सेरखाय बेरखाय गारहरनानै गलादारफोरनि सायावबो गाग्लोबदों आरो आइजोफोरनि सायावबो गाग्लोबदों जायजों 7 दाइना जोखोम जादों होननानै फोरमायथिदों आरो सुबुंनि सायाव गाग्लोबनायनि अनगायैबो
गंबा मटर साइकेलखौ बुफाय बुसि खालामदों मोननै राउन्ड ब्लेंक फायारबो गावदों होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा नाथाय मा जाहोननि थाखाय सोनाब बंगनि हाग्रा बिफाना गावसोरनि सिमाखौ बारनानै आसामनि रायजो राजानि सायाव गाग्लोबफैदों बेनि सोमोन्दै जेबो मिथिनो मोनाखै जाथायखौ खौरां मोननायनि उनाव आसामनि साबकाटा पुलिसआ नायबिजिरनायनि हाबाखौ मावहैदों होननानै फोरमायथिदों मख'नो गोनांदि सोनाब बंगनि हाग्रा बिफाननि गाग्लोबनायजों जोखोम जानाय सुबुंफोरनि मुङा रिहुल मुसाहारि मनजिला बसुमतारी अनिता बसुमतारी सपन बर्मन शैलास नार्जारी सन्जिका बसुमतारी आरो माखासे चिरां जिल्लानि आमगुरियाव दैयाव गब'नानै सानै फरायसानि जिउ खहा आमगुरिनि कुवेरि जावनानै दोननाय हाखराव सानै फरायसाया गब'नानै जिउ गोमादों सानैनि मादाव सासेया खैला मैला माउन्ट एभारेस्ट इंलिश फरायसालियाव 8 थाखोआव फरायनाय फरायसा मुङा जगन्नाथ उपाध्याय आरो गुबुन सासेया बिजनी जवाहरलाल नवोदय विद्यालय JNB आव फरायनाय थाखो 7 आव फरायनाय फरायसा मुङा जुगल शर्मा फोरमायथिनाय बायदिब्ला जुगल शर्माया सानथाम बन्द लानानैसो फरायसालिनि हस्टेलनिफ्राय न'आव थांदोंमोन कुवेरिनि थाखाय हाखर जावनाया जोबोद गोथौ जानायनि थाखाय उन्दै गथ'साफ्रा गोथौ हाखरनिफ्राय बोरिसिम फैफिननो हायाखै आरो बे जाथाया जानो मोन्दों होननानै बुंथिदों रायजो राजाफ्रा जायनाखि सोरखारा आयेन बेरेखा दंफां दाननायखौ हमो नाथाय बेबायदि लामानि जिङावनो कुवेरि जावनानै गेदेर गेदेर हाखर जावनायखौ मानो नुवा आरो बेनि सायाव मानो राहा लाया होननानै सोरखारनिसिम खुद्रिदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा मख'नो गोनांदि जगन्नाथ उपाध्याय आरो जुगल शर्मा मोननि मादाव सासेखौ गोजावनानै थानाय हालोदनिफ्राय बोखांनानै लाबोनो हादों आरो गुबुन सासेखौ दै सिङाव गब'नानै थानाय हालोदनिफ्राय बोखांनो हादों अब्ला सानैनिबो जिउआ गोमाथ'वाखैमोन जायनि थाखाय सानैखौबो लवार आसाम देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन नाथाय रैखा खालामनो हानाय जायाखै स्टाफ सेलेक्शन कमिशन SSC आ गुबुन गुबुन पस्टनि थाखाय एडभार्टाइज फोसावदों पस्टफोरा जाहैबाय जुनियर एकाउन्टेन्ट लेबरेटरी एसिस्टेन्ट स्टोर क्लार्क ट्रान्सपोर्ट अफिसार LDC लाइब्रेरी क्लार्क टेक्निशियान डाटा एन्ट्रि अपारेटर आरो माखासे गुबुन गुबुन बिफाननि थाखाय पस्टआ गुबुन गुबुन आरो रोंगौथिजों लोगोसे बैसोआबो गुबुन गुबुन गासै पस्टआ 5369 बेखौ एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट'आ 27 मार्च 2023 कम्पिउटार बेस एग्जामिनेशना जुन जुलाइआव जाहैगोन जायफ्रा गोसो गुदुं बिथांमोना SSC नि अफिसियेल वेबसाइट ssc.nic.in आव थांनानै एप्लाइ खालामहैनो हागोन Under 20 AFC एशियान कापआव भारतनि हान्जाया फारियै देरहासारनायखौ मोननो हादों भियेटनामनि विएट ट्राई स्टेडियामाव इन्ड'नेसियानि हेंथायै गेलेदोंमोन बर'नि फिसा अपर्णा नार्जारीजों दैदेनजानाय भारतनि हान्जाया जेराव इन्ड'नेसियानि हेंथायै 6-0 गलाव देरहानो हादों भारतनि हान्जाया जेराव 6 गलनि मादाव नेहाया 4 मिनिट आरो 21 मिनिटआव गलखौ सोनो हादों सुमाति कुमारिया 74 आरो 90+1 मिनिटआव गलखौ सोनो हादों काजल डिसूजाया 45 मिनिटआव आरो अपर्णा नार्जारीया 56 मिनिटआव गलखौ मोनसे सोनो हादों गासै 6 गल सोनो हानानै देरहासारनायखौ मोननो हादों भारतनि हान्जाया लामानि जाब्रबथायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा मटर साइकेलजों सौग्रावलायनायनि थाखाय अबथिरायै जिउ खोमानांबाय देरहासार बर'आ बिथाङा सनितपुर जिल्ला राङापारा दबदबि गामिनि थागिबि रिपर्टनि बादिब्ला मोनाबिलि 7 रिंगासो समाव टाउननिफ्राय न' फारसे फैबाय थानाय समावनो कल'नि साहा बागाननि लामा ससेयाव गंनै मटर साइकेलनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनाय जादों जायजों देरहासार बर'आ जिउ खोमानो गोनां जादों रिपर्टनि बादिब्ला देरहासार बर'आ रेल बिफानाव खामानि मावोमोन आरो बिथाङा थांनाय 2 बोसोर आगोलावसो जुलि जादोंमोन आसामाव हलि फोरबो सान फालिनाय खालिनो 10,62 लाख रांनि जौ फाननो हादों बेनि मादाव गुवाहाटीआवनो 5,18 लाख रांनि जौ फाननो हादों एक्साइज डिपार्टमेन्टनि बायदिब्ला आसामाव साननैनि हलि फोरबोखालि 10,62 लाख रांनि जौ फाननो हादों बेनि मादाव 7 मार्च एबा हलिनि सेथि सानखालि गासै 9,58 लाख रांनि जौ फाननो हादों आरो 8 मार्च एबा हलिनि नैथि सानखालि 1,04 लाख रांनि जौ फाननो हादों आसामनि अनगायैबो दिल्लीयाव गोबां कौटि रांनि जौ फाननो हादों मार्चनि गिबि सप्तायाव हलिसिम 238 कौटि रांनि जौ फाननो हादों गासै 1,13 लाख जौ बथल फाननो हादों जायनि बेसेना 238 कौटि रां बेनि मादाव 6 मार्च सानसेयावनो 26 लाख जौ बथल फाननो हादों जायनि बेसेना 58,8 लाख रां रिपर्टनि बादिब्ला 8 मार्चआव दिल्लीयाव ड्राई डे दंमोन अदेबानि जौ गलाया बन्दमोन बेनिखायनो बेनि सिगांनो जौ बायनानै गाव गावनि न'आव दोनहैखादोंमोन फैगौ 2 बोसोराव टेट आनजाद खुंनाय जानाय नङा आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा फोरमायथिदों दि फैगौ 2 बोसोराव रायजोआव टेट आनजाद खुंनाय जानाय नङा नेशनेल काउन्सिल अफ टिचार इडुकेशननि बायदियै LP आरो UPनि थाखाय
टेट आनजाद खुंनो नांगौ बे हिसाबै खुंगासिनो दंमोन आरो टेट आनजादाबो जागासिनो दं जोंनि फरायसाफोरा टेट आनजाद होनो नांगौ बेजों लोगोसे टेटखौबो होफायो बेनिखायनो फरायसाफोरनि सायाव जि जाबसिननाय बेखौ खम खालामनो थाखायनो आरो सोरखारनि बिबानखौ खम खालामनो थाखाय फैगौ 2 बोसोराव टेट आनजादखौ खुंनाय जानाय नङा होननानै फोरमायथिदों आरो रायजोआव एलपि आरो इउपिआव टेट पास जानाय थोजासे बिजाथिफोर दंखायो होननानैबो फोरमायथिदों डक्टर रनोथिपेगु बिथाङा बेनि अनगायैबो बोसोराव खेबनैयै टेटखौ खुंनाय जायो बेनिखायनो बिजाथिफोरा टेटखौ होनो हागोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों